बोसोर तरावनो बाग जाखा जों दिनै जतय 6 बदल 12 बदल 12 10 22 गिटार गय कीर्तन ग्रुप दङ तै ओ दंखला ग्रुप दङ तै गिटार बरंनो रिखा अमो जों दिनै डिडिडि जाहाबने जोंनि एमडिसि फाननि थ्रुयै जों म डिस्ट्रिब्युट खालामो फाइनेन्स हालगो टेबरा बागजरा टेबर नाय फाइनेन्स हाल आगि बर जाक दङ आइगे जों बे प्रग्राम नार गया आबोके जों डाइरेक्ट बरंनो रहरो आबो गाय अमानि जों प्रग्राम नार रिखा बे फाइनेन्स हालबो जों टेबर नाय सार अमकी ताम जाने मानिस मते थंमुं ते के थंमुंनि बसंगा जों थंमुरिनाय जार्सी राव अमारिनाय ते एम्बुलेंस केसे बसंगा जों रेना थांनि दङ निवेन गिफ्ट चिल लुकुरम बगै आम जों दाखिन सार एम्बुलेंस बो जागा गरि जाने बाइजल हॉस्पिटल ताम जांनाय मानिनि बिसिङाव सार ताम ताम मानै बागजाखा और ओ कीर्तनी खाम तामानी गेते कर्नेल रक ते ओ शादी ओ तामाने ओ खाम रक गिटार रक और हारमोनियम रक